आंनि BODO ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे बरायबाय लोगोफोर जायफ्रा आंनि इउटुब चेनेलाव नायदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि फेसबुक पेजआव माने बिजय फेसबुक पेजआव नोंथांमोना नायदों आंनि चेनेलखौ नोंथांमोना फल' खालामदो आरोना दा दिनैहाय माजों भिन्डी फ्राय खालामदो आरोना आरो इथिं next day दालि माने लोगोफोर आङो बयलार बेदर लाबोदो आरोना बयलार माथाम लाबोदोंमोन आरोना बेखौनो फ्राय जासिगोन आरोना नै बयलार फ्रायखौ देखायलाय नै बयलारा नायलाय देखायब्रा मोजां नै माने दाउदै मोनथाम लाबोदो आरोना पियास हादोंना मा खालामनायदो पियासखौलाय बाथोन नामा बाथोन नामा दाउदैयाव होयोनो आरो दाउदैयाव होया पुरा लोगोफोर नै मैगंखौनो लायनो मोनाखै आरो दाख्लै लाबोनाय भिन्दियानो रालायलांबाय बाजार खालामनो मोनथ'वाखै आरो थांगोनसो गाबोन लायनोसै बाजार खालामनोसै दा जों न' सिङावनो भिडिअखौ लाबाय थादों आरोना बेरायनोबो थांनाय जाथ'वाखै दा साननैसो माने गारिया आंना मोनसे डिस्टार्बनि थाखाय आं गोजानाव थांनो हाथ'वाखै 15 आगस्टनि सिगां नहले 15 आगस्ट बायनानै थांगोन आरो दा न' सिङावनो भिडिअखौ लागासिनो दं आरो इथिंजाय माने लोगोफोर न'आबो आंना जाथ'वाखै नालाय दा न' सिङावनो लाबाय थादों आरोना गोबाय गिदिर न' सिङावनो लागासिनो दं दालाय गोदौबाय माथो क्या सब्जी है रे नाइडे लोगोफोर इनि हिंदी रायलायनाय क्या सब्जी है दाली का दाल और भेंडी और तीन मुर्गा ले डिम उसका शकल मुख भी कैसा है ये माने लोगोफोर आंनि मोखांखौ देखायथ'ला आरोना माने आं गस्ला गानथ'वाखैनो दुगैनो नागिरदों आरोना गरम बाहायना गावनासो जि मोखांखौ नायब्रा बेसे गुवार मोखां नाय नै न'आ सिलिंबो लागायनो मोनथ'वाखै सिलिं होनांगोन साननैसोनि उनाव सिलिंखौ टाइम मोनथ'वाखै आरो साब्बास बेटा साब्बास नै बेदरखौ a गोदाबाय few moments later 2000 years later 1 eternity later मुस्ती पाएगा दिल्ली का लड्डू खाएगा ये खाथियाव मायाव लाजि आरोना माने लोगोफोर खर'आ ओरैबायदि गोलावनो नाय आं खेंख्रा लाजि आरोना गावनि खर'खौ खेंख्रा सेंग्रा बाटा मानसिना इसोरा जिखिनि हुदो इखिनिया जथेस्थ आखाइ हुदो आथिं हुदो मावनो जानो हादों ना मावनो दांनानै जानो हादों ना काना फुजा खालामना होआखै ना जिखिनिखौ हुदो इखिनिया जथेस्थ डिम खाटेगा डिम खाटेगा डिम लोगोफोर दाउ माबाखौ बयलार दाउखौ माथामखौ पुरा सेख्लेब दोननानै दोनदो आरोना ini हाथाय माबा गैयाना हाथाय गैयाना गावनावसो गैया नै हाथाया भिन्दिया जाबाय बुरै माखो जाबावनो दिनै जेबो गैलिया
दाउदैखौनो जादों दिनै भिन्दिजों दालिजों जादो बोराय माखौ जाबावनो खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया देलाय दोंसे मोजां हारसा मेथाइ खनलाय नों लोगोफोरनि गारांखौ ससेल' प्लिज दे मोजां गाव नोंनि मेथाइखौ बासलाय ओ बुरा माखौ जाबावनो ओ बुरा माखौ जाबावनो ये अंडा हुआ यार हे अंडा हुआ